इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसना मोनसे मिरु आफादा मोनसे हाबाफारि लादों जे दिनै 21 अक्ट'बरनिफ्राय 3 नभेम्बरसिम जोङो जोंनि जिल्ला जेसेबां आफादफोर दङ बे जिल्लाफ्राव जों दावबायनायनि मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारि बायदि दिनै धेमाजि जिल्लानिफ्राय जागायदों धेमाजि तिनसुकिया डिब्रुगड़ चराइदेव लानानै आप टु धुबुरीसिम बिटिआरनि बायजोआव गं 22 जिल्लायाव मिरु आफादा दावबायनायनि मोनसे हाबाफारि लादों थांखिया बेनो जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोसननाय बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम लांनायाव जिहेतु सरकारा डिले खालामबाय थादों गोबाव खालामबाय थादों बेखौ जों माबोरै मावबा दाफुंजोबनो हायो बेनि थाखाय जोङो जोंनि जिल्लानि मावथिजों लोगोसे जिल्लाफ्राव थानाय जेब्ला इन्टेलेक्सुयेलफोर दङ रोंगौसाफोर दङ बिथांमोनखौ जों लोगो हमनानै माखासे बिथोन बादियै जों लानो नागिरदों आरो बेजों लोगोसे जिहेतु दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो नैबे इस्युआवल' गैया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनायल' गैया दिनै मोनसे बे आफादा दिनै बर' हारिनि थैनाय थांनाय बर' हारिनि रांखान्थि जौगाथाय समाज भाबै जौगानायनि थाखाय सोलोंथाइनि सायाव गोबां आयदायाव जों खामानि मावबाय थादों बे आयदायाव जों खामानि मावदों जिहेतु आरो बेखायनो जों सावरायनायजों लोगोसे जिहेतु जोङो बिटिआर सुक्तिनिबो जों सागानगिरि हिसाबै बिटिआर सुक्तिनि जेब्ला दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंजोबनायनि सायाव जों गासैबो रोंगौसाफोरजों जिल्लायाव दावबायहैजोबनानै सावरायनायनि थांखि लादों आरो बे दिनैनिफ्राय जोंना जागायनानै 3 नभेम्बराव जोबहैगोन